जोङो दिनै बेखौनो बुंनांगोन जोंहा भैरबकुन्द समस्थिनि सिङाव थानाय बे गार' बजार बे गार' बजारा जोंनि बे सा ओनसोलनि बिभिन्न जनजातीय बिभिन्न हारिजों बेंखनजानाय बे मोनसे ओनसोल आरो बे बजारा जोंहा बिराद दरकारि जोंनि मोनसे बजार बेनिखाय जोंनि बे बजाराव सरकार तरफनिफ्राय जिफोर जुदि सुबिदाफोरखौ जों मोननांगौ दिनै जों बेबायदि सुबिदाफोरखौ जों मोननो हायाखै आरो बे बजारनिनो आं सासे आफादगिरि बजार कमिटिनि आरो जोंहा बिथां लेङाइ आफादगिरि दोङो जोंहा बिथां मेम्बार दोङो जों बेयाव थानाय गासैबो जों बजार कमिटिनि सदस्यफोर जोङो थांनाय बे 5 बोसोराव जोंहा बिथां गबिर चन्द्र बसुमतारी बिथांनि बे आमोलाव जोङो बे थांलाय फैलाय बे लामा सेराव जों मोनसे वेटिं सेड बिबाय थानायमोन बिराद दरकारि जाहा थांलाय फैलाय गुवाहाटी बास लाइन गसाइगाव बास लाइन बेयाव जोंहा बेनिफ्राय गोजानसिम हान्थिनाय बेबायदि सुबिदा दङ नाथाय फैनानै मानसिफ्रा अखा बांखा जिरायथ'नानै थानाय मोनसेबो सुबिदा जों बेयाव मोननो हायासै जों खावलायबाय थानायमोन जों बे सुबिदाखौबो जों मोननो हायासै बिथांमोना जोंखौ माने नेवसिनानै बे 5 बोसोरखौ बिथांमोना एगारहरबाय आरो बेनिफ्राय जोंहा मोननै साइडथिंबो लेफ्ट आरो राइट दैसा मोननै दोङो बे दैसाया जोंहा अखा एसे फैबानो जोंखौ बहुद दिगदार होयो नै बिथिं साइडनियाथ' डाइरेक्ट बजारखौनो खुरबाय बिनि थाखायबो जों एप्लिकेसन होनाय जानायमोन जा बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी सेक्रेटारि जों थांनानै दरखास्त होनायमोन बारे बारे प्रटेकसन होनांगौ होननानै जोंहा अखा मोजां खननैसो फैयोबानो जोंहा बजार खलाया माने एखेबारे लोमलाजोबो आरो एबाराव खुरखालांनायनि माने मोखाङाव जाथारबाय आरो बिनिखाय जोंनो बे 5 बोसोराव बिथांमोना जोंखौ बिदि होगोन होननानैनो दिन बारहोहरबाय बेनिखाय जों बे बाराव जों सानदों जाहा जिहेतु बजाराव बहुद जाहा माबा दोङो सम्पर्क दोङो बिथिं मोनब्रै मोनबा 6 7टा गामिनि बे ओनसोल बे बजारखौनो जानानै सोलिनानै थायो फिसा फिसा फानलाय बायलाय बेबहाय खालामनानै बिजों सोलिना जायो गतिके जोंहा बे बजाराव बहुद अबदान दोङो आरो जोंबो बहुदखिनि जिखुनु पलिटिकेल पार्टिखौ जों इच्ছা खालामोब्ला बजार कमिटि जानानैबो जों सोरखौबा उमुगाव थुमुगाव हहाय खालाम होननानै जों बुंनो हानाय जोंहा मोनसे गोहो दोङो जिहेतु जों बेवहायनो बेबहाय खालामनानै जाग्रा गोबां सुबुंफोर दोङो बेयाव बिहारि दोङो नेपालि दोङो आदिबासि दोङो सावताल दोङो आरो बिदिनो गुबुन हारिनि मानसिफोरजों बे बजारा खुंजानाय आरो बेनिखायनो जोङो रैखाथि आरो जौगाखांनायखौ जों लुबैयो जोंहा बेयाव दिनैसिम मोजां मोनसे बिदि अफिसबो जोंहा गैया बेनिखाय जोङो इच्ছা खालामदों बे फैबाय थानाय जिथु इलेक्सन बे इलेक्सनाव जोंहा सासे एखेबारे आवगायनि मन्त्रि जाबोखानाय बिथां एक्सपिरियेन्स गोनां एबाराव जों मोजां बिजाथि मोननो हादों जोंहा बिथां रेहन दैमारिखौ जों बजार तरफनिफ्राय बेहेखे आंनिथिंनिफ्राय बजार कमिटिनि जानानै जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि मोजां खामानिखौ मावना होगोन होननानै जों आसा लाखिदों आरो जों बिथांखौनो देरहा होनानै जोंनि बे मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो मावगोन होननानै आसा लाखिदों आरो औ जों बेखौनो थांखि लादों एबाराव जोङो जिहेतु फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जोङो साबसिन हिसाबै बिथांखौनो जों केन्डिडेटखौ जों मोननो हादों होननानै जोङो सायख'दों आरो बिथाङा जग्य बेनिखाय जों बिथांखौनो देरहा होनायनि जों थांखि लादों बेखौथ' जों बेबायदि बरबेहेक नुवासै थांनाय बारावथ' आं निजेनो बहुद खस्थ' खालामनानै बिथांजों नांथाबनानै बे इलेक्सनखौ गेलेबोनाय मानसिमोन आरो जेब्ला प्रथम आं गबिन्द सारजों जेब्ला रायलायदों अब्ला जोंहा नैबे गार' बजार फोनांजाबनाय एखेबारे हाजो जुलिनिफ्राय मोनसे जोंनो लामा मोनसे दलं नांथारगौ नोंथाङा बे खामानिखौ एखेबारे मावथारनांगोन होननानै जों बिथांखौ नारसिनबाय थादोंमोन आरो बे जेब्ला दलङा जायोब्ला बे दलंनि नामखौ गबिन्द चन्द्र बसुमतारीनि ब्रिज जागोन होननानै जों बुंबाय थादोंमोन जों स्मृति मोनसे लाखिजानो लुबैदोंमोन जिहेतु बिथांमोना हंग्रांजों फैनाय सासे नेता आरो बे नेताखौ जोङो डिपुटि चिफ हिसाबै जों मोनदोंमोन आरो बेखायनो जोङो हास्थायदोंमोन जोंहा बे मोनसे गेदेर खामानिया जोंनि ओनसोलाव बिनि स्मृति मोनसे थागोन होननानै
नाथाय जों फैयै 5 बोसोर जोबलांबाय जेबो जों नुनो हायासै खोथादोंलाय होबाय थादोंमोन जागोन होननानै नाथाय जों जेबो मावनायनि बेबायदि सिन जों आरो नुनो मोनासै खाथियाव मोनसे दलं मावदों नैबे माबायाव बजार खलाजों नांजाबनाय बे माबायावनो बे दलङा नै गासिबो नुदों नोंथांमोनाबो नुगोन नाहरबानो नुगोन बे दलङा दिनै दिन्दां जानानै दोङो 5 बोसोरावबो बिथांमोना बे दलंखौ कमप्लिट खालामना होनो हायासै बेखौथ' आं बुंलायनाङा जों नुदों खबारे कागजे जिहेतु बिथांनि जिथु सरित्र बिथांनि जिथु आखल सासे दैदेनगिरि समष्टिनि बिजाथि हिसाबै बिथाङा जिबायदि गावनि वर्कार्सफोरखौ लानानै खामानि मावनांगौमोन नाथाय बिथाङा गावनि खुरमा बाहागि गावनि आंगो मानसिफोरखौ लानानै दोलोखौ दैदेननायनि जाहोनाव दिनै UPPL पार्टिया भुगिनो गोनां जादों आरो बेहेकै गबिन्द चन्द्र बसुमतारीनि जुनै UPPL पार्टिया दुरनाम मोनसे बे माबायाव भुगिनो गोनां जादों बेखौ जों मिथिगौ बेखौ आं बुंनायनि खोथा नङा बेखौ मिडिया अनेक जों नायबानो जों नुनो मोनबाय थादों बिनि बादै सोरखौबा लानानै कौटि पुटि मानसि बानायनाय बेफोर खौरांखौ जों नुबाय थादों जोंथ' खोनादों सोरबा आलमानो सोरबा माबानो बिथांमोना सासे चेयारमेन हिसाबै कौटि कौटिनि मालिक माब्रै जानो हाखो सासे चेयारमेना बेबायदि खामानिफोरखौ जुदि गामि ओनसोलाव सुबा ओनसोलाव जुदि फिसा फिसा हिसाबै खस्थ' खालामग्रा मानसिफोरनो जुदि रानना होनायमोनब्ला बयबो मानसिफ्रा गोजोनगौमोन जौगाखांमोन बाङायबाबो नाथाय दिनै सासे सानै मानसिखौ बियो गावनि न'खरनि मानसिफोरखौल' बाहायनानै पार्टिखौ फोथांनो सानदोंमोन बियो नाथाय बेनि जुनैनो दिनै पार्टिया भुगिनो गोनां जादों आरो बेनि जुनै जों दिनै UPPL पार्टिखौ नागारनानै जों BPF आव भट होनो जोङो हास्थायदों